खुलुमबाय लोगोफोर लाइमोननि लाइजाम इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोना मिथिगौ स्वयंनि डकुमेन्ट्स भेरिफिकेशन एबा फिजिकल इन्टारभिउ प्रोसेसा दाबोनो जोबाखै। दाख्लैबावैसो नोंथांमोना पान आरो बेंक एकाउन्ट नाम्बारनि भेरिफिकेशन खालामदोंमोन आरो दा नेक्स्ट प्रोसेसा जाबाय फिजिकल इन्टारभिउ। नोंथांमोना एबार होनांगोन इन्टारभिउ। गोबां सुबुंखौनो इन्टारभिउनि थाखाय फन खालामनानै लेंहरनाय जादों। जुदि नोंथांनाव स्वयंनिफ्राय फन फैयाखैब्ला सिन्था खालामनांगौनि जेबो गैया। हयथ' नोंथांनि रल नाम्बारा सफैथ'वाखै। मबाइलजों खालाम एबा डेस्कटपजों पान कार्ड बेंक एकाउन्ट नाम्बार भेरिफाइ खालाम एबा दाखालाम। जुदि नोंथाङा स्वयंनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोनब्ला अब्ला नोंथांखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। बिदिब्ला इन्टारभिउनि टाइमाव मा डकुमेन्ट्स लांनांगोन, इन्टारभिउआव मा सोंनाय जागोन गासैखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम आंनि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउट्यूब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवानो शेयार खालाम। सोलिगासिनो दङ स्वयंनि डकुमेन्ट्स भेरिफिकेशन प्रसेस। जेब्लानोखि नोंथांखौ एबा नोंथांनि ग्रुपखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन अब्ला नोंथांमोना जायनि नामजों एप्लाइ खालामनाय जादों नोंथांमोना बयबो थांनो नांगोन। लोगोसे नोंथांमोननि जि ग्रुप बे ग्रुपनि रेजिस्ट्रेशन बहि, प्रस्ताब बहि, बेंक पासबुक, ग्रुप रेजिस्ट्रेशन नाम्बार एबा सार्टिफिकेट, पान कार्ड आरो ग्रुपनि जा दलिल दङ आरो बेजों लोगोसे एप्लाइ खालामनाय साफ्रोम एप्लिकेन्टनि HSLC अर्थात मेट्रिक पासनि एडमिट सार्टिफिकेटजों लोगोसे पान कार्ड, भटार आइडि, आधार नाम्बारफोर आरो नोंथांमोना बेफोर गासैखौबो जेरक्स खालामनानै लानो नांगोन। मानोना नोंथांमोननि बेफोर डकुमेन्ट्सनि गांसे कपि बिथांमोना इन्टारभिउनि समाव नोंथांनि आरो नोंथांनि ग्रुपनि गासै अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लोगोआव लानो नांगोन। मानोना नोंथांनि गासै अरिजिनेल डकुमेन्ट्सफोरखौ बिथांमोना चेक खालामनाय जागोन आरो नोंथांमोनखौ बयखौबो मोनसे इन्टारभिउआव मा सोंनाय जागोन। इन्टारभिउआव नोंथांमोनखौ बेखौनो सोंनाय जागोन जे स्वयंनि गेजेरजों नोंथांमोननो जि रां होनाय जागोन बे रांखौ नोंथांमोना मा हाबायाव बाहायगोन। हमना ला नोंथांमोना सोरबाया अमा फिसिगोन, दाउ फार्म बानायगोन एबा थालिर आबाद मावगोन बा सोरबाया दखान होगोन बायदि जानो हागौ। नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला, नोंथांमोना ग्रुपआव मा हाबायाव बाहायगोन बेखौ नोंथांमोना थि खालामनानै लाबाय। नोंथांमोननि ग्रुपआव अमा फिसिगोन। दानिया नोंथांमोना बेनि मोनसे प्रजेक्ट बानायनानै दिहुनदो। माबैसे अमा फिसा बायगोन, मा जातनि अमा बायगोन, बे अमा फिसाया बेसेबां दानजों बेसेबां गिदिर जागोन, गुन्दै दानायाव बेसेबां खरसा जागोन, फिसा जाहैब्ला बेसे दानजों बेसेबां फानना मोनफिनगोन, बेसे दाननि उनाव फानोब्ला खरसाया बेसे थांगोन, मुलाम्फा बेसे थागोन। बिदिनो नोंथांमोना सोरबाया माइ आबाद मावनाय जानो हागौ। बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय माइ आबाद मावोब्ला मा जातनि माइ गायगोन, बेनिफ्राय बेसेबां बिगा माइ गायगोन, बिदिब्ला बेवहाय बेसेबां खरसा थांगोन आरो बेसेबां मोनफिनगोन। बिदिब्ला नोंथांमोना बेबायदिनो गासैखौबो रोखा खालामनानै लानो हागोन। बिदिनो बेफोरबायदिनो नोंथांमोनखौ कुइसन खालामनाय जागोन अब्ला नोंथांमोना रोखा फिननाय होनो हागोन। नोंथांमोननि फिननाया जेरै जागोन बेबायदिनो बान्था मोनगोन। जुदि नोंथांमोना सेलेक्ट जायोब्ला गिबि किस्ति 30,000 रांखौ मोनगोन आरो बे रांजों इन्टारभिउआव जेरै बुंदों बेबायदिनो मावनानैबो दिन्थिनांगोन। बेनि थाखाय नोंथांमोननि फार्म एबा कम्पानियाव सार्भे खालामनाय जागोन आरो जुदि नोंथांमोननि ग्रुपआव थारैनो मोजाङै मावना दिन्थियोब्ला, रांनि हिसाबखौ मोजाङै दिन्थियोब्ला उननि मोननो गोनां रांखौ मोननो हागोन। गोसोआव लाखि, नोंथांमोना खामानिखौ मावनानै दिन्थिनांगोन, नोंथांमोना थगायनो हानाय नङा। बिदिब्ला जायफोर बिथांमोनाखि इन्टारभिउ होनो मोनाखै बिदिब्ला नोंथांमोना इन्टारभिउनि थाखाय प्रिपारेसन खालामनानै लादो आरो जायफोरा इन्टारभिउ होनो मोनाखै बिदिब्ला नोंथांमोना प्रजेक्टखौ मोजाङै रेडि खालामनानै लादो। नोंथांमोना गासैखौबो रेडि जायोब्ला बिदिब्ला नोंथांमोना सेलेक्सन खालामनाया थारैनो रोखा जानानै दङ। बिदिब्ला बेखायनो दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि माबाफोर सोंनो दङब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवाफोरनो शेयार खालामहरदो।